Hello everyone, जोङो Bodoland Universityनि Convocation माबोरै एप्लाइ खालामो जोङो नायनि फार्स्ट गुगल क्रोम ओपन खालामनानै लादो दानियाहाय जोङो बेयावहाय Bodoland University जोङो बेबायदि सार्च खालामनानै लादो जोङो क्लिक खालामदो बेनि उनावहाय फार्स्टनि ओंखारनाय कोड क्रप बेयावहाय जोङो क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि जोंहा फेस गेवगोन जोङो गाहायाव बोख्लायदो जोंहा डाइरेक्ट बेयावहाय कनभकेशनाव थुदो जोङो कनभकेशनाव क्लिक खालामदो बेनि उनावहाय बेबायदि इउजार लगइन फैगोन जोङो बेयावहाय जोंहा साफ्रोमनाबो दंखायो जायफोरना पासवर्ड गैला रिसेट खालामनो हागोन आंना दंखायो डाइरेक्ट आं क्लिक खालामबाय साइन इन खालामबाय बेनि उनाव बेबायदि जोंहा पेज गेवबावगोन लगिन जाबाय जोंहा बेबायदि एप्लिकेन्ट डाशबोर्ड जोङो ओंखारगोन जोङो बेयावहाय गाहायथिं बोख्लायनानै जोङो बै कनभकेशन बेयावहाय एप्लाइआव जोङो होगोन बेनि उनावहाय बेबायदि माखासे कनभकेशन माबायदि एप्लाइ खालामनो हायो बेयाव नुगोन बेयाव मा दं डिप्ल'मा दं एमफिल दं पिजि दं जों इउजि आन्डार ग्रेजुवेटनि जों एप्लाइ खालामगोन बेयावहाय मा दङ जोङो नुखाबाय स्क्रिनावहाय गासिबनिबो दङ बेयावहाय जायफोरा पिजि बिथांमोना पिजिनिबो खालामनो हागोन आङो दायो बेबायदि आन्डार ग्रेजुवेट इउजि बिनि थाखाय एप्लाइ खालामगोन आरो दायो जों एप्लाइआव क्लिक खालामनानै होगोन एप्लाइआव बेबायदि क्लिक खालामखांनायनि उनावहाय जोङो बेबायदि मोनसे ब्लेंक जायगा जोङो नुनो मोनगोन बेवहाय जों फिल आप खालामनांगौ आरो जों गाहायसिम नुबाय नै बेयावहाय रल नाम्बार दं मा इयाराव पास जाखो रेजिस्ट्रेसन डिपार्टमेन्ट बेफोरखौ होनांगौ आरो जों फिल आप खालामनि लोगोफोर बेखौ ब्लार खालामनाय जाबाय नोंथांमोना नायनानै फिल आप खालामनो हागोन गावबागाव मबाइल बा लेपटपआवहाय जोङो फिल आप खालामबाय बिनि उनावहाय जोंहा रेजिस्ट्रेसनजों लास्ट इयार मार्कशीटजों सोनांगौ बेयो 100 KB जोङो बेसेसोनि सोबानो जागोन आरो बिनि गिदिरबा हाबनो नागिरा जोङो 1 KB सोबाय सरि 100 KB बिनि उनाव नेक्स्ट होबाय नेक्स्ट होनायनि उनाव जोंहा एमाउन्टनि बेबायदि जोंहा फैबाय जोङो एग्रि खालामदो बैयाव पेमेन्ट माबायावहाय एप्लिकेशन फिस कनभिन फिस लागोन आरो एग्रियाव होदो बिनि उनाव प्रसिड टु पेमेन्टआव जोङो क्लिक खालामनानै होदो बिनि उनाव जोंहा पेमेन्ट दाननायनि बेबायदि फेस गेवबाय बिनि उनावहाय जोंहा आनलक पेमेन्ट अपसनखौ जों आनलक खालामनांगौ जोंहा बेयाव OTP फैगोन OTPखौ जोङो टाइप खालामनानै लानो नांगौ OTP साबमिट खालामखांनायनि उनाव बेबायदि पेज गेवगोन नोंथांमोना बेबायदि
UPI जों डाइरेक्ट गुगल पे फन पे गासिबोजोंबो माबानो हागोन आं डाइरेक्ट QR कड जेनेरेट खालामबाय पेमेन्ट दानबाय बेयावहाय पेमेन्टआ गासै 1876.80 फैसा जोङो दाननो नांगौ जेब्ला पेमेन्ट होखाङो अब्ला जोंहा बेबायदि नोंनि एप्लिकेशन बेयावहाय ओंखारगोन आरो आङो सिकिउरिटि रिजननि थाखाय आङो ब्लार खालामनानै होनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेबायदि खालामनानै बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामनानै लादो होमबा एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों